दिनैनि बे मोनसे आरो गोदान भिडिअआवहाय गासै बर' रायजो राजाखौ बरायनानै लाफिननाय जाबाय। थ' दिनैहाय मोनसे 14 सेप्टेम्बर बियो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोदोनि फुराना सेरफांगुरि जायगायावहाय डेजिनेटेड केम्पआवहाय जोंनिया लानाय जादों। बावहाय जोंनि मार्टियास जायफ्रा मार्टियास न'खरफोर बिथांमोना गासैबो फैनानै बिबारफोरखौ जुदि बावफैयोब्ला जोबोद मोजां जागौमोन। आङो स्क्रिनाव होनानै होगोन बबेयाव जागोन। बेयाव जायफ्रा मुंख्लं जानायल' नङा आरो जायफ्रा ndfbनि सोद्रोमाफोर बै जोंनि जायफोर बिथांमोना मुंख्लं जाबाय बा जोंनि थाखाय जिउ गारबाय, जों बर' हारिनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय बिथांमोना जिउ गारबाय। थ' जों बिथांमोननि थाखाय जों 14 सेप्टेम्बराव गासैबो बर' रायजो राजा जों लोगोसे जोंनि ndfbनि केडार बा सोद्रोमाफोरखौ मोननाय मोनैखौ हमथाबनानै थायालाफानो बिथांमोना गासैबो जुदि फैयोब्ला अननानै बिबार बारसेखौ बावफैयोब्ला बा बिथांमोननि मुङाव बिबार बारसे जुदि होफैयोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै आं सानदों। आसा खालामदों जोंनि ndfbनि सोद्रोमाफोर बिथांमोनाबो फैगोन आरो लोगोसे न'खरनि गासैबो दिनै मोननाय मोनैखौ दिनै जों हमथाबालाफानो बे दिनखालि नोंथांमोना गासैबो फैयोब्ला मोजां जागोन। आरोबाव पाब्लिकफोर जेसेबां पाब्लिक आरो बुख्रुब जानायफोर बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय नांनाय बिथांमोनाबो मोननाय मोनैखौ जुदि हमथाबना थायालाफानो फैनानै बिबार बारसे जुदि बावोब्ला गोजोननायखौ मोनगोन। होमबा खालि आंबो थागोन, होमबा खालि नायनोसै माबोरै जालाङो। भिडिअफोरखौ होनो हानाय बायदिबा खालामगोन, होनो हायि बायदिबा आं थाथ'गोन। आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिथांमोना मुंख्लं जाबाय, जायफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ नोंथांमोना मान होनानै बिबार बावफैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों आरोखि। थ' आरोबाव आंनिनो बिगुमै असे रावबो नङा, आंनि बिगुमै असे आंनि बिसिनि बिदा। बिबो सानसे समाव बर' हारिनि थाखाय नाङा सिलाय हमाखै जानो हागौ, आर्म्स दैयाखै जानो हागौ। बिबो सानसे समाव जेब्ला बिथाङा ndfbनि दावहा बा बै समावहाय 2006, 5, 6, 7, 8 जेला अल क्लियार जायो अब्लानि समाव बिथांमोना जोबोद गोबां रोखोमनि गोबां खायदायावनो बिथांमोनाबो खस्थ' मोनदों। थिग बेफोरनो जायफ्रा दिनै खैला मैला ओनसोलाव थानायमोन ndfbनि दैदेनगिरिफोर, दानि जुनियरफ्राथ' बहा सिनायनाय मस्ट सिनियर लिडारफ्राबो फैयोमोन आरो थाफैयोमोन। आरो बे समाव ndfbनि नांनायफ्रा गोबां रोखोम जरदार जादोंमोन आरो बिथांमोननि न'आवनो थायोमोन बिसोरो। दा बावहायबो बिथाङा सानसे समाव गोबां खस्थ' मोनदों, गोबां रोखोमनि दुखु दाहा मोनदों न'खरैनो फेमिलियैनो। थ' आं दिनै गोबां खोथाखौ दुगा खालामनानै लाला, गोबां बाथ्राखौ बुङा। बिथाङा दाखालि 8 थारिखनि हरावहाय हरनि 11:30 बेफोरबायदि समाव रुंसारि जादों आरोखि, जिउ जोबथाबोदों। माने गाव एसे देहा थिग नङामोन, ओमफ्राय माखासे किडनि लिभार बायदि रोखोमनि मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थानायावहाय बिथाङा दाखालि सहायनो हायियाव माने आगरवाला हस्पिटालावहाय लांनायावहाय बिथाङा जोबथा हां बोनाय जाबाय एबा रुंसारि जाबाय आरोखि। थ' बेखौनो दान्दिसे गावनि असे बिगुमैलाय बर' हारिनि थाखाय बिबो सानसे समाव बिसोरनि न'खराबो आबसु आन्दलननिफ्रायनो बिथांमोनाबो एरियायाव बिथांमोननि न'खरखौ मिथिगौ, फ्रायानो मिथिगौ। बा बे जायथु गुमै जोबथा हां बोनाय बिथांमोननि न'खरखौ गासिबो मिथिजोबो। थ' आं बेखिनि बाथ्राखौ आं बारा बुंबाय थाला, बुंनोबो एसे उसुबिदा। हयथ'बा गुबुना माने गावनि बिगुमैखाय माने बेफोरबायदि माबा बुंदों साननो हागौ, खिन्थु बे नङा। थेवबो असे बिगुमैखाय गावनि बिसिनि बिदाथार असे बिगुमै हिसाबै दुखु नांदों। देरसिन बिदामोन, बिनि उनाव आंनि बिसिमोन, बिनि उनाव सासे
बिबोनां हौवासा दङ आरो बिनि उनाव बिनानाव सानै दंबावो बिसोरल'सो। थ' बिथांमोना गासिबो दा साब्रै दंबावो, साब्रैनि गेजेराव साब्रैबो मोजाङै अनलायनानै थायो दाबो। बिब' बिनानाव गासिबो मोजां अनलायनानै थायो, मोजाङैनो दङ। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ दिनै बिगुमैनि सोमोन्दै बारा खोथा बुंला, डिसप्ले आंनि स्क्रिनावबो होनानै होगोन। बिथाङा दाखालि आधा घन्टासोनि सिगां बिजों दान्दिसे रायज्लायनोल' मोनो। बिनि उनावहाय आं न'आव फ्रेस जानो बा दुगैनो बा माबानो फैदोंमोन। बिमाखौबो आं लांदोंमोन आरो जोंना बिमायाबो बारा मोजां नंखाया, बिखुनजो आंनि जिहेतु बिखुनजो बेबो मोजां नंखाया देहाया, बेबो गुवाहाटियाव थांनो गोनांमोन ओमफ्राय थांनो हानाय जायासै, बिनि थाखायनो थानाय जादों आरोखि। दा उनाव लासैनो थांनायसै। थ' लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला। भिडिअआ जुदि नोंथांमोननि थाखाय जुदि इम्परटेन्ट जादोंबा लाइक मोनसे होना गालां। आं दिनैनि जोबथा, आं दिनै बे लाइक बिनाया बारा बियाखै। आरो जुदि नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयारबो खालामनानै होनो दाबाव। दिनैनि दिनावसो बिदों, आं गुबुन दिनाव मालाबाबो बिफेरा, आंनि बिगुमै एसे अच्छेनि थाखाय आरोखि। थ' लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।